खुलुमबाय नैबे समाव आं दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बाखनायथाव हाबाफारि लादों। दिनै बेसेन नाङालासिनो दिनै मेगननि फाहामथाय बिथांमोना दिनैनि बे हाबाफारियावहाय लादों। आंजों दङ बे समाव डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि। आं बिथांनिफ्राय बे समावहाय माखासे खोथाखौ आं मिथिनानै लागोन। फरायग्रोबाय दिनै नोंथांमोना दि बेसेन नाङालासिनो मेगननि फाहामथाय लादों बेखौ मानो थाखाय लानाय जादों? बयनिसिमबो डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय जासिदों। दिनै डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड नेत्रालय आइ केयार हस्पिटाल उदालगुरि बिनि मददथिजों डिमाकुसि आनसलिक एबसुनि बेन्दोङाव थानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखाय बेसेन नाङै मेगननि फाहामथाय, मेगननि बेराम नायनाय, मेगननि बेराम डिटेक्ट खालामनाय बे मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो दिनैनि तारिखआव गासै 100निबो बारा मेगननि बेराम नायजानो फैनाय सुबुंखौ जों मोननो हादों। आसा खालामो आरोबाव फैबावगोन दासिम। ओमफ्राय दिनैनि बे फाहामथायनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो सानो जे जोंनि ओनसोलाव माखासे बिदि सुबुंफोर दङ जायफोरा मेगननि माखासे बेरामाव भुगिनानै दङ। बिथांमोना थांलाय फैलाय हान्था मेलानि राहानि असुबिदानि थाखाय नांगौ समाव नांगौ बायदि सिकित्साखौ बिथांमोना लानो हायाखै आरो दिनैनि बेयाव खालामनायनि गेजेरजों जों बेखौ मिजिंथियो जे बिथांमोना गावसोरनि मेगननि बेरामखौ नायनो थाखाय असुबिदानि थाखाय थांनो हायाखै बा रांखावरिनि असुबिदानि थाखाय फाहामथाय लानो हायाखै, बिथांमोना जोंनि बेसिम फैनानै बेसेन नाङाजासे ट्रिटमेन्टखौ लानो मोन्दों होननानै जों आसा खालामो। बे समाव सोंथिबाव आरो जायफोरा दिनै बेसेन नाङालासिनो फाहामथाय लादों बेखौ सानबेसे खुंनाय जादों? जोङो बेखौ दिनै सानसेनिल' हाबाफारि लादों। फुंनि 9:30 जोङो जागायनानै दासिम बियो सोलिगासिनो दङ। दिनै बेलासेसिम बे थागोन। जाय बिथांमोना गामिनिफ्राय फैबावनो दङ जोंनिसिम खबर सफैदों। माखासे गामिनि आइ आफा बिथांमोना गावसोरनि खामानि मावनायाव मुखुब जानानै दङ, ओंखायनो बिथांमोना समजों लोगोसे बिथांमोननि समखौ जों नेनानैब्लाबो बिथांमोनखौ दिनैनि बेसेन नाङै फाहामथायखौ होगोन होननानै जों सानदों। जायफोरा दिनै मेगननि बेमारखौ फाहामनो थाखाय दिनै आखायाव लादों बिथांमोननि थाखाय डाक्टरना बबेनिफ्राय लानानै फैदों? नोंथांमोना बे मेगननि बेमार जायदों फाहामदों बे डाक्टरा बबेनिफ्राय फैदों? बिथांमोना बड'लेण्ड नेत्रालय उदालगुरिनि टिम। बेनिफ्राय जोंनि दखरानिफ्राय बिथांमोनजों कन्टेक्ट जालायनानै बिथांमोननि मददथिनि गेजेरजों बड'लेण्ड नेत्रालय आइ केयार हस्पिटाल उदालगुरिनि मददथिजों जों डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे फाहामथायखौ होगासिनो दङ। जुदि नैबे फाहामथायाव जुदि जायाब्ला आरो गुबुनाव जुदि दैथायहरनो गोनां जायोब्ला बेखौ मा राहा लादों? जोंनिफ्राय बिथांमोननि अथ'रिटिजों बड'लेण्ड नेत्रालय आइ केयार हस्पिटालनि अथ'रिटिजों जोंनिफ्राय सावरायदों। जाय बिथांमोना जोंनि बेवहाय फाहामथाय माखासे बेरामा फाहामथाया बेयाव हामजोबखानाय नंखाया। बिनि थाखाय बिथांमोनखौ फार्दार जि ट्रिटमेन्ट बिनि थाखाय जों बे बड'लेण्ड नेत्रालया बिथांमोननिसिम जों दैथायहरनाय जागोन। बिथांमोनखौ जों सावरायनाय जादों बे बाथ्राखौ लानानै। जायफोरा मेगननि बेमार थासेयावबो दिनै नैबेबायदियाव बाहागो लाफायाखै बिथांमोनखौ नोंथाङा मा बुंगोन? जाय बिथांमोना फैनो हायासै, जों आसा खालामो उननि समाव बेफोरबायदि हाबाफारि लाबावनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जों मोनगोन, बिथांमोनखौ जोङो जोंनिफ्राय मदद खालामनो मोनगोन, जों बेखौनो मिजिंथियो। बिथांमोना माखासे थांखि आरो माखासे नोजोरनि थाखाय बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों होननानै बुंदों। दिनै नोंथांमोनाबो निस्सय बिथांमोननिफ्राय माखासे खोथाखौ मिथिनो मोनबाय। केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों। नैबे समावहाय जेम बेंगा गेलेग्रा फोथाराव बे फाहामथाया सोलिगासिनो दङ। मेगननि जिहेथु बेसेन नाङालासिनो फाहामथाय, बे फाहामथायखौ बे समाव सोलिगासिनो दङ। केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननि गेजेराव दिन्थिगासिनो दङ। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, 2 हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।